देरहासारनायाव BSU आ जोंखौ जा सापर्ट होदों जोंखौ बेकिं होदों बेनि थाखाय आं बिसोरनि थाखाय जोबोद गोजोननाय जासिहरनाय थाबाय दा जोङो फैगौ समफोराव जानाखि जोंनि कलेजाव स्टुडेन्ट्सनि प्रब्लेम्स दं बेफोरखौ जों जयैनो सल्भ खालामनो थाखाय जों नाजालांगोन आरो जा जोंहा समस्याफोर दं कलेजाव बेफोरखौ जों सल्भ खालामनो थाखाय जों नाजालांगोन अलमस्ट 2 मान्थ्सआनो जाबाय केम्पेइन सोलिबाय थादों बिदिनो ओरैबारै इन्टारेक्सन जाबाय थादों दा बिनि थाखायनो माने आं जोबोद खस्थ' लानानै दिनैसिम नैबे लेभेलसिम जों सफैनो हाबाय दा जोंनि जानाखि सापर्टार्सफोर दं दा स्टुडेन्ट्सफोर दं बा जोंनि दा BSU जोंखौ सापर्ट होदों बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय आं दिनै फैगौ समाव नोंथाङा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि फरायसा जौगाथायनि थाखाय खामानि मावनो थाखाय जाहाथे फैगौ समाव दिनै नोंथाङा दा जोंनि जानाखि जोंहा 12 जन केन्डिडेट दं बाहाय जोङो 8 केन्डिडेट्सआ जों देरहासार जानो हाबाय दा बिसोरनिसिम आं जोबोद गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय जानाखि जोंहा जेनदों 4 केन्डिडेट्स बिसोरबो जाहाथे गोसोआव दुखु दा लाथों जेनाखै थेवबाबो बिसोर माने जेनदों थेवबाबो बिसोर माने जानाखि जा कलेजनि खामानिफोर दं माने देरहासार जाबाल' मावनो हाबाय बे नङा बिसोर जानाखि स्टुडेन्ट्सनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय बिसोर नाजालांनांगोन आरो बेनि थाखाय आं थेंक इउ गभर्नमेन्ट कलेजनि स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सननि दिन आरो भट साननायनि दिनमोन आरो बे इलेक्सनाव बड'लेण्ड फरायसा आफाद BSU जों सापर्ट होजानाय इन्टिग्रिटि टीमा एबसु आरो UPPL जों सापर्ट होजानाय इउनाइटेड टीमखौ फेजेननानै 12थानि गेजेराव 8था सिटआव BSU जों सापर्ट होजानाय केन्डिडेटफ्रा दिनै देरहादों आरो BSU नि देरहानाय मानि BPF नि देरहानाय आरो एबसु आरो UPPL नि जेननाय मानि दानि सरकारनि जेननाय आरो फरायसाफ्रा जे दानि सरकारनि खामानि मावनायखौ गोजोनाखै बा सेटिसफेक्सन गैया बे इलेक्सनाव एबसु आरो UPPL नि जेननाया दानि सरकारनि सायाव फरायसाफ्रा गोजोननाय गैयैखौ फोरमायो बेनो आरो दा जों माखासे इलेक्सननि बादि खिन्थु आलादा महर नुनो मोनदों जेराव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव बे इलेक्सना गोदोनिफ्रायनो जाबोयो दानिल' नङा बाहाय बिभिन्न राजनिति हान्जा बा जातीय संगठनफ्रा गावसिनि जानाखि केन्डिडेट्स बिजाथिफोरखौ फसंनानै देरहाहोनो थाखाय नाजायो आरो बे जिहेतु मोनसे गणतान्त्रिक देशनि मोनसे इलेक्सननि जानाखि सिस्टेम दं इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि गाइडलाइन्स मथे बे स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सनखौ फाथिनाय जायो आरो जोंनि BSU नि उद्देश्यआ जाबाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव गणतान्त्रिक डेम'क्रेटिक जानाखि स्पिरिट भेलुस बेखौ फरायसा समनिफ्रायनो बिथांमोननि माइन्डआव सोना होनानै जाहाथे भबिष्यतआव फिउचाराव बिथांमोनहा जोंनि समाजनि ओनसोलनि रायजोनि आरो देशनि सालायनो हानाय दैदेनगिरि बे डेम'क्रेटिक भेलुसफोरखौ सोलोंनो हायो बेनि थाखाय जोङो बे इलेक्सनाव BSU आ इन्टिग्रिटि टीमखौ सापर्ट होनानै पार्टिसिपेट खालामदों आरो जों आसा खालामो जाय बिथांमोना लेनिन ब्रह्मनि इन्टिग्रिटि टीमनि जानाखि GS लेनिन ब्रह्म बिथांनि दैदेननायाव बे कलेजाव जानाखि समयसा दं बिभिन्न क्लासरुमनिफ्राय लानानै बा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बा छात्र समाजनि जानाखि समयसाफोर दं बेखौ फैबाय थानाय समाव लेनिन ब्रह्मनि दैदेननायाव जा फरायसा इउनियन दं बिथांमोना समाधान खालामनो थाखाय नाजागोन आरो जोंबो हानायखिनि बिथांमोनजों लोगोआव थाफानानै खामानि मावलांनो बे क'क्राझार गभर्नमेन्ट फरायसालिनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय थागथियारि नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं SI निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়েই মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो SI निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 947696
77956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।